जेतिया माने बीटीसी दाफुंनायनि थाखाय भारत सरकार आसाम सरकारजों बिएलटिनि सावरायनाय जादोंमोन। बे समावनो जोङो बीटीसी दाखांनायनि उनावहाय बीटीसीनि बाउन्डारि सिङाव क' टार्मिनास माने बीटीसी बाउन्डारिनि सिङावनो एसेम्बलि समस्तिखौ दानांगौ आरो पार्लियामेन्टारि समस्तिखौबो दाफुंनांगौ होननानै जोङो दाबि जानाय बायदि। दा बेवहाय गोबाव सावरायनायनि उनाव भारत सरकारा बीटीसी एकर्डआव मोनसे कमिटमेन्ट होदों 4.7 क्लज नाम्बाराव नोंथांमोना नुगोन। बेवहाय बिथांमोना बुंदों जे बीटीसी दाफुंनायनि उनावहाय डेलिमिटेशन कमिशना बीटीसी एरियाखौ लानानै आयेनगत भाबै एसेम्बलि आरो पार्लियामेन्टारि समस्तिखौ दागोन होननाय बेवहाय कमिटमेन्ट दङ। बेनिफ्राय फैबाय डेलिमिटेशन कमिशननो दायित्व होबाय बाहाय रिडिलिमिटेड खालामनो। दा डेलिमिटेशन कमिशना 2007 सनाव जि ड्राफ्ट नटिफिकेशन होदोंमोन बेवहाय बिथांमोनहा बै स्पिरिटजोंनो क'क्राझार आरो उदालगुरि मोननै समस्ति बानायनानै होदोंमोन। नाथाय बे बन्द जानायनि उनावहाय डेलिमिटेशन कमिशननो दायित्व होआब्लानो इलेक्शन कमिशननो दायित्व होदों दा डेलिमिटेशनखौ। आनफर्चुनेटलि बे इलेक्शन कमिशना दा जि ड्राफ्ट नटिफिकेशन होबाय बेवहाय जोङो उदालगुरि लकसभा समस्तिनि रायखांनाय नुनो मोनाखिसै। दा ओंखायनो जुदि बे उदालगुरिनि समस्ति जुदि थायाब्ला अब्ला खेबसेबाव गोलाव समनि थाखाय जुग जुगनि थाखाय गोबां डिकेट्सनि थाखाय बीटीसी बाखि मानसिफोरखौ बीटीसीनि रायजो राजाफोरखौ गावनि राजनैतिक अधिकारनिफ्राय गणतान्त्रिक अधिकारनिफ्राय सांबिधानिक अधिकारनिफ्राय बन्सित खालामगोन। आरो जोंनि मानसिया जोंनि जि राजनैतिक अधिकार बेखौ लानानैनो समाज जौगानाय रांखान्थि जौगानाय शिक्षायाव जौगानायनि जोङो सेस्था खालामदों आरो बिनि थाखाय गोलाव बोसोर आन्दलन खालामनानै जोङो थांनानै थाबोदों। दा बेखायनो बीटीसी बाखिनि बे अधिकारखौ जुदि खर्ब खालामो जों बेखौ सैज' खालामनो हाया। दा उदालगुरिनि आरो बाक्सानि मोननै समस्तिखौ लानानै 6था समस्ति जि दरंजों हरबाय बियो बीटीसी बासिनि थाखाय एकदम अयनाय। आरो बिनि उनावहाय गोलाव बोसोर 30-40 बोसोर जेब्लासिम रिडिलिमिटेड खालामनाय जाया अब्लासिम बीटीसीनि मानसिया एमपि जानानै थांनो हानाय बाहाय सम्भाबना गैया। बेखायनो बिपिएफ दलआ बियो जोंनि गणतान्त्रिक अधिकार, बियो जोंनि भारत सरकारनि बीटीसी एकर्डआव कमिटमेन्ट होनायनि अधिकार, बियो जोंनि सांबिधानिक अधिकार। बेखौ लानानैनो जों दा समग्र बीटीसीनि रायजो राजानि खोथाखौ बिपिएफ दोलोनि दारैहाय इलेक्शन कमिशन बा भारत सरकारनो बेखौनो जोङो खौरां हरदों जे जोंनो मोननै पार्लियामेन्टारि समस्ति नांथारगौ। 11 तारिखसिम जोंनि बयबो दल संगठना गावनि बुंनांगौ खोथाखौ बुंनो मोननायनि अधिकार दङ आरो बेखायनो जोङो इलेक्शन कमिशन अफिसाव थांनानै जोंनि बुंनांगौनि जि नट मेम'रेन्डाम बेखौ जों हैगोन बे बावैसो दिनाव। बेनि उनावहाय बिथांमोनहा जुदि गमामायै हियारिंखौ लामारो आगोलाव जेरै लादोंमोन अब्ला बिपिएफ दोलो हिसाबै जोङो जरदारै मोननै पार्लियामेन्टारि समस्ति जानांगौनि खोथाखौनो जोङो प्लेस खालामगोन। राजु नार्जारिया इउपिपिएलनि जेनेरेल सेक्रेटारि। आं बिथांखौ खावलायो जे उदालगुरि समस्ति मोनसे जाथारनांगौखौ इउपिपिएलआबो जेन' बुङो आरो बियो सम्भाबना दङ थाबैनो जाफिननो हायो जेब्ला बीटीसी सरकारा केबिनेट डिसिसन लानानै आसाम सरकारखौबो मानिहोनानै इलेक्शन कमिशन आरो भारत सरकारसिम खौरां फाथायहरनो हायो अब्ला बियो सम्भब जायो। आरो केबिनेट डिसिसनल' नङा बिथांमोनहा इमिडिएट बीटीसीनि एसेम्बलि लिंनानै बे एसेम्बलियाव डिसिसन लानांगौ आरो बेवहाय जोंनि बिपिएफनि जेसेबां मेम्बार दं जों बै इउपिपिएल जों खौसेयैनो सिद्धान्त लाफागोन आरो बेखौनो भारत सरकार इलेक्शन कमिशननो जुदि फाथायहरो बिथांमोनहा बाध्य जागोन। आङो राजु नार्जारि जेनेरेल सेक्रेटारि इउपिपिएल बिथांखौ खावलायो जेन' बे खामानिखौ इमिडिएटलि मावो।
जौ लोंनानै मेम'रेन्डाम आरो जौ निसा गानाय उनाव मेम'रेन्डामखौ बोखांनानै लाफिनदों होननानै अजद बिथांमोननि दृष्टिभंगि बिथांमोननि साननाय हनाया बेसेबां नेगेटिभ बेखौ बिथाङा गावनि खुगानि रावजों बेखौ माने प्रुफसो खालाम